रूपसी एयारपोर्ट गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ फिन खेब दिनैनि बे फुंबिलि समाव नोंथांमोननो बावहरनाय जाबाय। दायो दंफैयो जाहैबाय आङो रङिया ओनसोल अर्थात कामरुप डिस्ट्रिक्टआव कामरुप डिस्ट्रिक्टआव दा आं नोंथांमोननो मोनसे खोथा फोरमायनो सानदों सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'नि सिगां सिगांनि भिडिअ इन्ट्र'खौथ' नोंथांमोना मैयानिफ्रायनो नुनानै निस्सय बुजि मोनखाबाय। जयन्त बसुमतारी सारा अर्थात बर'नि गोदान MP सारा जोंहा NDA निफ्राय दैथायहरजानाय जयन्त बसुमतारी सार नोंथांमोना बयबो मिथिगौ नङा होमबा। दा बे जयन्त बसुमतारी सारा दिल्ली पार्लियामेन्टआव मा बाथ्रा बुंहैखो जोंनि बर' हारिनि थाखाय नङा होमबा नोंथांमोना निस्सय मिथिगौ। दा बिनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे नैबे कामरुप डिस्ट्रिक्ट अर्थात तामुलपुर बर्डाराव आङो दङ। नोंथांमोना नैबे लामाखौ नायनानै ला नैबे लामानि नैबेजोंहाय जाहैबाय माने BTR दै बेजों जाहैबाय BTR ओमफ्राय नैबे जाहैबाय मा मिथिगौ ना कामरुप। दा बिथांमोननि गामिया बे लामानि खावनैजोंबो दरसे गामियानो मिथिबाय ना दरसे गामियानो गामिनि मुङा जाहैबाय खाथालफारा गामिया मोननै डिस्ट्रिक्टआव राननानै दङ। नोंथांमोना साननानै मोनदोंना माब्रैहाय बेफोरबायदि जाथावना नोंथांमोना एसे माथा बारायलाय माब्रैहाय बेफोरबायदि दरसे गामियानो मोननै डिस्ट्रिक्टआव हाबनानै थाखो नोंथांमोना एसे साननानै नाय। दा बेफोरखौ जोंनि जिथुनाखि बर'नि लिडारफोर बिथांमोना सुद्रायनो हानाय राहा लामाफोर दंना गैया। माब्रैहाय जि दरसे गामिया मोननै डिस्ट्रिक्टआव हाबनानै थाखो बेराफारसे जाहैबाय हमनानै ला नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ फिसा इउटुबारब्लाबो ओरैजाय दङ सासे जोंहा SM बड' ब्लग होननायनि आं दा बिसिनि न'खराव दंफैयो। दा बे SM बड' ब्लग मोननि जायगाया जाहैबाय बा डिस्ट्रिक्टआ जाहैबाय कामरुप आरो बे लामानि ओरैजाय जाहैबाय BTR तामुलपुर एरिया गोलैबाय। दा नोंथांमोनहा सोर मा सानखो बबेबा गामिया दंफेरोमोन नामा बेफोरबायदि दरसे गामियानो मोननै डिस्ट्रिक्टआव। दा आं खोनाफेराखैमोन आरो नुफेराखैमोन नैबेयाव फैनानै आं फार्स्ट टाइम खोनादों। नोंथांमोना जाहाथे बहाबाफोर नुखानाय बा मिथिखानायबा नोंथांमोननियाबो सोरनाबा गामिया बेफोरबायदि मोननै डिस्ट्रिक्टआव रानजानायब्ला निस्सय नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरगोन होननानै आं सानो। दा नोंथांमोना मिथिखागौ बे तामुलपुर जिल्लायाव अलरेडि प्रमद बर'आनो दंखायो जोंनि दानि गोदान BTR नि चिफ नङा होमबा। नैबे प्रमद बर' थासान्दियाव दिनै बिथाङा गावनि BTR आव मानो बोजबनानै लाजोबनो हायाखै आरो मिथिखागौ बिथांमोनहा दायो जायफोरनाखि ओरैजाय कामरुप डिस्ट्रिक्टआव दङ बिथांमोना आंनि खोनानो मोननाय मथेब्ला ट्राइबेल संघ सार्टिफिकेट बानायनानै लानो हाबावाखै। मानि खारनाव ट्राइबेल संघ सार्टिफिकेटखौ मानि खारनाव बानायनानै लानो हायाखै होनना बुङोब्ला बिथांमोना तामुलपुर डिस्ट्रिक्टआवबो गोलैफादिया कामरुपआवनो थानानै होबाय बेराफारसे मा होननानै बुंदों माने बिथांमोननि गामिया अनलाइनावनो सिखाराखै जाहैदों। माने दानि जुगावथ' ट्राइबेल संघ सार्टिफिकेटखौ बा ST ट्राइबेल सार्टिफिकेटखौ जोंनो अनलाइननि थ्रुयैसो मावजोबनांसिगौ नङा होमबा। बै जिथुनाखि फुराना ट्राइबेल संघ सार्टिफिकेटखौ लानानै नेटआव सोनो थाङोब्ला माने सिखारानो जाहैदों माने बे गामिया फैयानोनो। अब्ला दा बिथांमोना मा राहाजों गावसिनि ST ट्राइबेल संघ सार्टिफिकेटखौ बानायनानै लानो हागोन। दा बिनि बर'फ्रा बबे मोनथायजों दायो अनलाइनाव गावसोरनि ट्राइबेल संघ सार्टिफिकेटखौ बानायनानै लानो हागोन नैखौसो जोंहा साननो गोनां जानानै फैदों। जाय हक जिखुनु माने बिथांमोननि साननाया जाहाथे जाफुङो थाबैनो आरो मोजाङै मोजां माने जोंहा दानि गोदान सरकारफ्रा बा BTR सरकारनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारमोनहा गोदान MP जोंनि BTR निफ्रायनो दैथायहरजानाय बर'फोरनि गेजेरनिफ्राय नङा होमबा बिथां जयन्त बसुमतारी बिथांमोना जाहाथे बेफोरबायदि खामानिखौ मावफुंनानै होयो नैखौसो आं आसा खालामबाय। दानिया फैदो लोगोफोर नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'खौ फुल नायजोबनानै लाग्रो बिनि उनाव नोंथांमोनजों जयन्त बसुमतारीनि सायाव फंनैसो खोथा सावरायनो गोनां नोंथांमोनजों दङ। माननीय सदस्य श्री जयंत बसुमतारी जी। धन्यवाद मैम, आपने मुझे मेरा क्षेत्र की समस्या को यहाँ रखने की जो सुविधा दिया है इसलिए आपको धन्यवाद देती हूँ। मैम मेरा क्षेत्र असम के कोकराझार है, कोकराझार कंस्टिट्यूएंसी। उसमें एक एयरपोर्ट है रूपसी एयरपोर्ट बोल के जो उसको ऑपरेशनल किया गया आफ्टर 49 ईयर्स। 2021 की 8 मई को इसको ऑपरेशनल किया गया, लेकिन पिछले 2023 के
7 नवंबर से इसको यहाँ फ्लाइट नहीं चलता है कि उसमें फ्लाईवीक बोल के एक कंपनी ने उसमें ऑपरेशन किया था, लेकिन पिछले 2023 से ये बंद पड़ी है। क्यों बंद पड़ी है इसको परसिवेबल रीज़न नहीं दिया गया, तो इसको फिर से चालू करना है। अगर फ्लाईवीक इसको चालू नहीं कर पाते तो इसको एयर इंडिया या कि इंडिगो कोई एक कंपनी को इसको चलाने के लिए हमारे जो विभागीय मंत्री उनको मैं रिक्वेस्ट करता हूं कि गुवाहाटी, रूपसी और कलकत्ता तक चलते थे, लेकिन अभी ये बंद पड़ी है, तो इसको तुरंत चालू किया जाए। इसलिए मैं हाउस से मंत्री महोदय आपसे मैडम से मैं रिक्वेस्ट करता हूँ। थैंक यू। बिब्दिब्ला नोंथांमोना जयन्त बसुमतारी जिथुनाखि जोंनि बर'फोरनि गेजेरनिफ्राय बा एनडिए पार्टिनिफ्राय दैथायहरजानाय दानि गोदान एमपि बिथाङा दिल्ली पार्लियामेन्टआव थांनानै बर'फोरनि थाखाय मा बाथ्रा बुंहैनांगौमोन आरो मा बाथ्रा बुंहैखो नोंथांमोना निश्चय खोनानो मोनबाय। दानि जिथुनाखि गोदान एमपिनि थाखाय जोङो एयारपर्टनि थाखायसो गोदान एमपिखौ गायसनदोंमोन नामा? बिथाङा थांनानै जे दिल्ली पार्लियामेन्टआव रुपसिं एयारपर्टनि सोमोन्दैसो एयार एसिया नङाबा इन्डिग' बेफोरबायदि फ्लाइटआ खारनांगौमोन, गुवाहाटीजों लोगोसे कलकाता खारोमोन होननानैसो बिथाङा फोरमायहैबाय दिल्ली पार्लियामेन्टआव थांनानै। दिनैनि दिनाव जोंहा बे पार्लियामेन्टआव बेफोरबायदि एयारपर्टनि थाखाय बाथ्रा बुंनायखौ दोनथ'योबा माबाफोर गोरोन्थि जागौमोन नामा होननानैसो आं सानदों। नोंथांमोना मा सानो? नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायबानो जाबाय। जोंनि थाखाय माया इम्परटेन्ट? जोंनि थाखाय हा हुआ इम्परटेन्ट, लामा सामाया इम्परटेन्ट, कारेन्ट, मेडिकेल बेफोरनि थाखाय इम्परटेन्ट जानानै दङ। बिटिआरआव माखासे सोसनजायै जायगाफोर दङ, बिटिआरआव जोंहा थालांनाय जायगाफोर दङ, जेरै सनितपुर, बिश्वनाथफोर बायदिया दासिमबो बिटिआरआव सोसनजायाखै नङा होमबा? नैबेफोरनि सायाव खामानि मावनांगौनि गोबां जोंहा खामानिफोर दङ। लोगोसे बिटिआरखौ एग्रिमेन्ट खालामनाय समाव जाय बिथांमोनखौ हाथियार लाग्रा सुबुंफोरखौ हाथियार दोनहोनानै सिक्स फायार सालेन्डार जाहोजोब्बाय, केम्पआव थानायफोरखौबो केम्पनिफ्राय उथायजोबनानै केम्पनिफ्राय होखारजोबनानै गावबागाव न'खर थानानै खामानि मावनानै जानो थाखाय बिथोन होजोब्बाय। दिनै बिथांमोननि जिउआ गोदाव सोराव जानानै दङ। जायफोर बिथांमोना हाथियार लानानै हारिनि थाखाय संग्राम खालामबोदोंमोन, जाय बिथांमोना दिनै मोनसे समाव बिर जोहोलावजोफोरा गाव गावनि जिउखौ दाउसा अमाफोरबायदि बाउसोमबोनानै हारिनि थाखाय नांबोदोंमोन हाथियार लानानै, बै बिथांमोना दिनैसिमबो जेलाव फासिनानै दङ। जाय बिथांमोना हारिनि थाखाय जानजि खाफ्रानानै ओंखारबोदोंमोन, बै बिथांमोनहा गोबां रोजा रोजा सुबुङानो जिउ खहा जालांदों। दिनै बैफोरबायदि बिथांमोननि थाखाय दिल्ली पार्लियामेन्टआव बुंहैनो नागारै, जि समाव बुंनो खाबु मोनदों बे समाव बुंनो नागारै दिनैनि दिनाव बिथां जयन्त बसुमतारिया मा बाथ्रा बाहायखो नोंथांमोना निश्चय नुनो मोनखादों एबा खोनानो मोनखादों नङा होमबा? दिनैनि दिनाव जयन्त बसुमतारि बिथाङा अर्थात गोदान एमपिया नैबे हारि एबा समाजनि थाखाय माबोरैहाय जौगाथाय लाबोनांगौ, बिटिआरखौ बबेसिम सोसनमारनांगौ, बिटिआर सिमा बारायनायनि बा हा हुनि माखासे बिटिआर इमप्लिमेन्टनि सोमोन्दै बुंनो नागारै बिथाङा दिनैनि दिनाव क'क्राझार रुपसिं एयारपर्टनि सोमोन्दैसो बुंनायखौ जों नुनो मोन्दों। दाथ' बियो जोबोद साननो गोनां बाथ्रा। जोंनि थाखाय रुपसिं एयारपर्टआ मानि थाखाय एसेग्राब माने इम्परटेन्ट जाखो? जाय रुपसिं एयारपर्टखौ जि समनिफ्राय अपेनिं खालामदोंमोन बे समनिफ्राय बिथाङा माने फ्लाइटखौ दायो बिराखै होनना बुंदों, स्टप जानानै दङ। स' बेवहायथ' माने पेसेन्जार जानाय जायैनिबो खोथा थागोन नङा होमबा? पेसेन्जार जायाबालाय बबे एयारपर्टआथ' सोलिनो? दा बै एयारपर्टआ उननि फारसे सोलिलांबाय थागौमोन बा बिनि बाथ्राफोरखौ उनफारसे बुंनो हागौमोन। स' दाबो जेबो नङामोन, जिथुनाखि एयारपर्टनि खोथाखौ बुंबाय, नाथाय बर' हारिखौ जौगाहोनायनि थाखाय, बिटिआर सिमा इमप्लिमेन्टखौ बारायनायनि थाखाय, हारिनि थाखाय दावहा नांबोनाय बिर जोहोलाव एनडिएफबि बिथांमोननि थाखाय माब्रैहायबा गगोन बा बिथांमोनखौ जेलनिफ्राय खालास खालामनांसिगौ, केसखौ फोजोबनानै होनांसिगौ होननानै दिनैनि दिनाव जोंहा जयन्त बसुमतारि बिथाङा पार्लियामेन्टआव नैबेफोर बाथ्राखौ फंसेब्लाबो बुंनायमोनब्ला एसेबाबो रेजें जाबावगौमोन होननानैसो जों साननानै मोनो आरोखि। दिनैनि दिनाव सोर मा सानदों जों बेखौ बुंनो हाया। स' गासिबो बेनो गाव गावनि उदैनि थाखायसो गादियाव जिरायदों नामा, बा गाव गावनि न'खरनि थाखायसो गादियाव जिरायदों नामा, बा पावाराव फैदों नामा, नैखौसो जों साननो गोनां जानानै फैदों। दा नोंथांमोना मा सानदों कमेन्ट सेक्सननि गेजेराव निश्चय फोरमायगोन होननानै आङो आसा खालामबाय। लोगोसे आंनि भिडिअखौ दिनै आंनि सेकेन्डआव फोजोबबाय। जय हिन्द, बर' हारिनि जय जाथों।